आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोङो गोख्रोङै थियारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों नोंथांमोना बुजिनो हाबाय। क'क्राझार जिल्ला बनसुआबो फोसावबाय जे फैगौ 2025 मायथाइनि डिसेम्बर दानाव बनसुआ मोनसे गोख्रों सोमावसारनाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड पृथक रायजो बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंग्रा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो थैयारि मैखोम साखाफारा मानगोनां बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा बुंबोबाय थादों जे बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय अल राउन्ड सिकिउरिटि आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो आरो फारफ्रोमबो टटेल रिभलिउसन लाबोनायनि मोनसेल' गाहाय गुदियानो जाबाय बड'लेण्ड होननानै दा दिनै बिथांमोना बनसुआ सोमावसारनो थांखि लादों। बेयो रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोजां आरो बेखौ रायजो राजाया ग्रहण खालामगोन, आजावनानै लागोन, गनायनानै लागोन। बे जेनेरेशना जे बिथांमोन बे लाइमोनफ्रा दिनै बड'लेण्ड बिदों बनसुनि गेजेरजों जे दिनैसिमबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना थैसोम थांसोम बड'लेण्ड लाबोनो रेडि साखाफारा जादों। बेयो जोबोद मोजां। रायजो राजाफ्रा बेखौ पजिटिभ मोनसे नोजोर होगोन आरो बे पजिटिभ नोजोरखौनो रायजो राजाफोरनि थाखाय बियो मोनसे बिराद मोजां आरो मदद होथावथाव बयबो बाख्नायनाय जों दसे उनाव खोनानो मोनगोन। अथ'च' जों मिथियो खिन्थु दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबाव जे नोंथांमोना मा सानदों। बे बनसुनि बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनायाव नोंथांमोना बेसेबां मदद दं बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' अब्ला बिथांमोना क'क्राझार जिल्ला बनसुआ मा बुंदों बेखौ जोबजासिम नायलांनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोंहा फैबाय थानाय समाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोङो गोख्रोङै थियारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ हेफाजाब होलांगोन आरो जों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दानो थाखाय जों आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव फैगौ डिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव थांनायाव रायजो राजाखौ मदद होनो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों खावलायहरोदि जौ जुवा ड्राग्स बेफोर जानायनिफ्राय जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा जानगाराव थानांगौ। जों हारिनि थाखाय मावलांगोन आरो जोङो फोसाबलांनो थाखाय जोङो दिनै बायदिसिना बिदिनो गाज्रि हुदा आरो बिदिनो जौ जुवा ड्राग्सफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जों बर' माहारियारि फरायसाफोरा गुरै खावलायहरो आरो जों बेखौ अरायसमबो जों फोसाबलांबाय थागोन आरो जोङो समाजखौ जोङो गोजौआव जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ बुहुमाव अरायबो गेरेमसा महरै दालांनो थाखाय जोङो हाबा मावलांगोन। आथिखालाव जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु बर' माहारियारि फरायसा आफादा बेबायदि ड्राग्स आरो जौ जुवा बिदि लानायाव नुयोब्ला जों बेखौ थारमाने फोसाबलांनो थाखाय जों बेखौ गोख्रोङैनो जोङो दिनै जोंनि एक्जिकिउटिभ मिटिङाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु एक्जिकिउटिभ मिटिङाव जों सावरायनाय जादों। बेखौ जोङो मोजां फोसाबलांनो थाखाय बेखौ जों स्ट्रं भाबै जोङो बेखौ एक्सन लागोन आरो जों हाबाखौ मावफुंगोनबो। जिहेतु नोंथांमोना सोमावसारनायनि बा मोनसे गुदि सोलायनाय हाबाफारियाव नोंथांमोना रायखांदों। गुबुन फारसेथिं ओरैहाय एबसुआबो दिल्ली आरो तेजपुराव सोमावसारनायनि थांखि लादों। नोंथांमोनाबो बनसुआबो बे दिल्ली आरो तेजपुराव जिथु सोमावसारनायनि थांखि लादों। बेयाव जोंहा बर' जाथिनि थाखाय सोमावसारनायाव जोंहा रावखौबो बुंनांगौ खोथा गैया। जोंनि बायदि बर' माहारि
आरि फरायसा आफादा जों जेरेखम थांखि लादों जोङो आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोंनि बायदि हाबाफारिखौ जों मावलांगोन एबसु बायदि मावलांगोन जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया जों जेसेबां दिन जोङो बड'लेण्ड मोना जोंनि बर' हारिफ्रा जों बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा महर दानो हाया बड'लेण्ड मोना अब्लासिम जोङो अरायबो जों बे आन्दलनखौ जों अरायबो सोमावसारलांबाय थागोन। नोंथांमोना डिसेम्बरनि बाथ्रा बुंदों खालारा मा जों दिनैसिम जों खालारखौ थिग खालामथ'नो हायाखै जों थारमाने डिसेम्बर दानाव जों दिसपुर टु दिल्ली जों बेखौ थारमाने सोमावसारनायखौ जों 100% रायजो राजा लानानै जों बेखौ सोमावसारहैगोन। नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।